82% बाथ' 18%ल'सो आंहा मावनांगौआ। दा खोथाया बेसो जेखिजायानो जाया जेसेबां पारसेन्ट दं मावनांगौ जिखिनि बाखि दं बेखौ आङो सरकारजों रायज्लायनानै सुफुंनो थाखाय आं नाजागोन। BKWACनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी लोगोसे दङ माने आं मा बुंनो जायखिजाया ओरैनोथ' मोनसे समाव आं खोनादोंमोन बिटिआर माने बे पिस एग्रिमेन्टनि जिथु दफाफोर बियो 82%आनो जाफुंबाय होनलाबायनाय खोनादोंमोन आं। बेसेबां नंगौ नङा जेब्ला आखाइ होगोन अब्लासो बुजिगोन आं। 82% बाथ' 18%ल'सो आंहा मावनांगौआ। दा खोथाया बेसो जेखिजायानो जाया जेसेबां पारसेन्ट दं मावनांगौ जिखिनि बाखि दं बेखौ आङो सरकारजों रायज्लायनानै सुफुंनो थाखाय आं नाजागोन। खिन्थु आं खोनानाया बिथांमोननि मानसिफ्रा जेनेबा सोरबा NDFBनिबो सोरबा UPPLनिबो सोरबा एबसुनिबो लिडारफोरखौ आं बुंलाबायनायखौ खोनादों। बेसेबां नंगौ नङा खिन्थु 82%आनो जाफुंजोबखाबाय होनना बुंदों। दा 18% दंबावो बेखौ नायनोसै आङो। बारग' NDFBनि सायाव मा बुंगोन सार? बेखौनोथ' होनदां बारग' NDFB माने NDFBफोरनि माखासे केस आरो रिहेबिलिटेसन आरो जेलनिफ्राय सख'नांगौ बेनि सायाव जों जिहेतु सरकार बानायदों सरकारा दायथ' दं जों सेस्था खालामगोन जों रायज्लायगोन। दाथ' सिगनेटरि हिसाबै जेनेबा जोंना MP इउजि गोरा बिथाङा दंफैयो इउजि ब्रह्म बिथाङा दंफैयो लरेन्स इस्लारि दंफैयो रेनगोरा बिथां MPआबो दंफैयो आरोबाव नुजोबाखै आं फैगोन खोमा सम दं दाबो।